गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथिखौ बड'सा नायगिरिफोरनिसिम बावहरबाय। दिनै 25 फेब्रुवारि 2022 इं बृहस्पतिबार बारायनि सानसेनि फानजामुथिखौ फरायनो लादों आं सांग्रिला नार्जारि। मेष राशि, देहाखौ मेंनाय मोनगोन, सांग्रां जानाया गाहाम। वृष राशि, सोरबा अनजालु अनजालिजों फसायलायनानै जुलि जानो हागोन। दिनैनि साना गोथार सान। मिथुन राशि, माबा मोनसे मोजां हाबा मावनानै मुं गोसार जानो हागौ, बयजोंबो बाख्नाय जागोन। कर्कट राशि, बायदिसिना जालु जाला जानाया जोबस्रांनाय नङा, देहाया गाज्रि जालांनो हागौ। दानिया सिंह राशि, माबाफोर जेंनायाव गोग्लैनो हागौ, गोजोननाय गैयैजों सम बारहोनांगोन। कन्या राशि, जेंनानिफ्राय बारग'नो हागोन, नखरा गोहो मोनफिननो हागोन, मोजां सान। तुला राशि, गोसोखौ उसुखुथु मोनगोन, धैर्य हमनाया मोजां। वृश्चिक राशि, मोजां रोंगौथिनि थाखाय मान मोननो हागोन, गोसोखौ गोजोननाय मोनगोन। धनु राशियाव दङ, माखौबा लानानै नांलायनाय जानो हागौ, गोसोखौ हमथानांगोन। मकर राशि, सरकारि साख्रियाव जौगानाय फैनो हागौ, नखराव गोजोन मोननो हागोन। कुम्भ राशि, जानला मोनला बाथ्रा बुंलाबायनायनिफ्राय जानगाराव थानो नाजा, जेंनायाव गोग्लैनो हागौ। मीन राशि, सोरजोंबाफोर बायदिसिना बांसाव जानो हागौ, गोसोखौ लोरबां दाखालाम। दिनैनि फानजामुथिया एसेनोसै, गोजोन्थों।